खुलुमबाय। दिनैनि खन्थाइनि मुं बायफ्लेलांनाय आंनि गोरबो। खन्थाइखौ लिरदों रेबिका मोसाहारि आरो आवरायदों आं देरहागोरा। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ खोनासंलांदिनि। बायफ्लेलांनाय आंनि गोरबो। नोंजों आंजों सुजुनाय बै सिमांफ्रा बै सानखालि गासैबो गोमालांदोंमोन। जेबोला नों आंखौ अरायनि बिदाय होदोंमोन। बिदायनि बै समाव बोहैनाय मोदैया अखा दामब्रानिख्रुइबो गोहो गोरासिनमोन। नाथाय बे मोदैया नोंखौ लाखिनोथ' हायासै। नोंखौ आंनिफ्राय बोखानायावसो हेफाजाब खालामबाय। आंनि दुखु नायफिननो नोंहा एसेबो सम गैयामोन। खालि होलांबायल' नों आंनो बुंफो हायै दाहा। मोननांबाय आं सिमांनि थुख्रासे साजा। गोरबो बिखा सिंखावनानै बोहैनाय मोदैया फोरमायदों नोंखौ बावगारनो हानाया रोखा नङा। जेब्ला नों आंखौ बिदाय होलाङो नोंनि आथिंनि आगान गोमोरजासिम नेबाय दंमोन आं बै जायगायाव फैफिनगोननि मिजिंजों। नाथाय आंनो बुंफो हायै दाहाल' होलांबाय नों रजे। गावनाय औवाखौ जेरै रोजोब खालामनो हाया बायफ्लेनाय गोरबोआबो माब्लाबाबो गोरोबफिना। मेगननि मोदैया रानलांब्लाबो दिनैसिम गोरबोनि रोहो रोहो खामनाय अरा गोमोर रोंलिया। हांमाजों बुंफबनाय नैबे थासारियाव बायफ्लेनाय गोरबोखौ बुरखायबायना दं आं नेनानै आंनि जोबथा हांखौ।